हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो सानलां बरना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों जोंहा BTR नि CEM मानगोनां प्रमद बर' बिथाङा दाख्लैबावै BTC नि इलेक्सननि MCC नांखांनायनि उनाव बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव माखासे बाथ्राखौ बुंदों दै BTR नि बे थार्ड ग्रेड प्रग्रेडनि साख्रिनि रिजाल्टफोरनि बागै आरो बेजों लोगोसे LP UP नि साख्रिफोरखौ जोङो माबायाव BTC नि इलेक्सन जोबखांनाय लोगो लोगो होगोन होननानै बिथाङा बुंदों आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ बुंहरनो थाखायसो बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासैबो जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना गोसोआव दंना गैलाथाय 2019 मायथाइयावबो बै समावथ' जोंहा सरकारा एसे बेलेगसोमोन नालाय बै समाव UPPL नि सरकार नङामोन नोंथांमोना मिथिखागौ सोरनि सरकारमोन दा बे 2019 आवबो जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय साख्रि ओंखारदोंमोन दा बे साख्रि ओंखारनायखौ बिथांमोना सरकारा बै समनि सरकारा थिसनथाइखौ होनो हायाखै फाइनाल एपइन्टमेन्टखौ बिथांमोना होनो हायाखै गोबां मानसिफ्रा खारग्लुंलाहैदोंमोन थाबायलाहैदोंमोन साख्रि नामाव खस्थ' खालामहैलाबायदोंमोन नाथायबा बिथांमोना फाइनाल फिथाइखौ मोननो हायाखैमोन मानि थाखाय सरकारा सोलायदोंमोन बै समाव जोंहा 2020 आवथ' जोंहा बेलेग सरकार जाबाय नालाय दा बे सरकार सोलायनानै बे गासिबो साख्रिनि माबाया केन्सेल जादोंमोन आरो रिक्रुटमेन्ट प्रसेसा केन्सेल जानानै थांदोंमोन ओरैनो खस्थ' खालामनाया बियो बेखार जानानै थांदोंमोन दा बेनिखायनो आङो नैबे बाथ्राखौसो बुंहरनो सानदों आरो दा प्रमद बर' बिथाङा बेखौ बुंदों आरो जोङो इलेक्सन जोबखांनाय लोगो लोगो थिसनथाइखौ होगोन होननानै बेबादि बुंदों आरो नाथायबा सरकारा सोरनि जागोन दा बेखौथ' बुंनो हाया दा जेनेबा हमना ला सरकारा जुदि सोरजोंबा लगायनानै जायोबा दायोबा सरकारखौ खुनुरुखुमबाबो बोरैबा जाथामला दायोबा गावसिनि सरकार फैफिनाबा दा बेवहाय जोबोद गिनो गोनां बाथ्रा जानानै फैदों आरो जाखिनि LP UPआनो जा नैबे ग्रेड 3 ग्रेड 4 आनो जाया मानो बे केन्सेल जानायनि गोबां चान्सआव थायो बै बेलेग सरकार फैयोबाथाय आरो बियो नायफिनगोना जोबोद आसा खमखा जेरैबायदि 2019 आव जादों बेबादिबो जानोबो हागौ आरो जुदि सरकारा सोलायोबा दाथ' बुंनोनो हाखाया नालाय सोरनि सरकार जागोन मागोन ओरैबायदि दाथ' रावखौबो बुंनो हाया सोरनि सरकार जामारगोन दा बेखौ थोंजोङैनो बुंनो हाया दा बेनिखायनो जुदि बेबायदि केन्सेल खालामलायनाय जायोबा सरकारा जुदि सोलायोबा जोंनि खस्थ' खालामनायफ्रा ओरैनो बेखार जागोन आरो एप्लाइ खालामनाय समावनो गोगोम खस्थ' मोनखादों मानसिफ्रा थार्ड ग्रेडआनो जा फर्थ ग्रेडआनो जा बै समाव इसेबां IPO खौनो गुवाहाटि मानि तेजपुर मानि होजोंहाय बहाबा थांनानै लायनांगौ जादों दा बेवहायबो थांनाय फैनायाव एसेबां खरसा जाबाय एप्लाइनि मुङाव आरो 250 रुपिस होनानै बिदि एप्लाइ खालामबाय दा एप्लाइनियाथ' जेबो नंला नाथायबा बिथांमोना थिसनथाइखौ होथारनांगौमोन आरो नैबे इलेक्सननि सिगाङावनो जेनेबा थांनाय बोसोरावनो जोंहाथ' इन्टारभिउ जानाय माबाया थार्ड ग्रेड 4आ नोंथांमोना साननानै नायलाय थांनाय बोसोरनि नभेम्बराव जानायखौ मानि थाखाय बिथांमोना इलेक्सननि सिगां होनो हायासै बेयो मोनसे गिदिर सोंलु आंनाव दाबो जाखांफैबाय थायो आरो एसआइखौनो मोनाखैमोन ना माबा मोनसे सिङाव जाहोन दङ मानि थाखाय बिथांमोना एप्लाइ खालामग्लुंहोला जोबनानै इलेक्सननि सिगां मानो साख्रिनो थिसनथाइखौ होनो हायासै बेयो मोनसे गिदिर बाथ्रा आरो ओरैनोथ' नोंथांमोना नायबानो जाबाय बेलेगफोरनिया आसामनियानो जाया मानो बेलेगफोरनिया जोंहा इलेक्सननि सिगाङावनो गासिबो रिक्रुटमेन्ट प्रसेसफोरखौ फोजोबनायनि थांखि लायो आरो फोजोबो नाथायबा जोंनिया मा इलेक्सननि उनावसो जाहैगोन जाहैबाय नाथायबा इलेक्सननि उनावबा सोरनि सरकार जायो बियो मोनसे गिदिर फेक्टर जाहैगोन आरो जुदि सरकारा सोलायोबाथाय जोंनिया गैला आरो जोंनि बे रिटेन एग्जामनि जा रिजाल्ट फैदों ग्रेजुवेट लेभेलनि दा बेफोर हायार सेकेन्डारि लेभेलनि फैनांगौ दङ ग्रेडफोरनि फैनांगौ दङ LP UPनि फैनांगौ दङ दा बेफोरखौ जुदि केन्सेल खालामजोबोबाथाय जोंनि एप्लाइनि खरसा गैला जोंनि फरायनाय बेफोरनि खस्थ' खालामनाया जेबो लाब गैयै जाहैगोन आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आंथ' सानथारदोंमोन जोंनि नैबे BTR सरकारखौ प्रमद बर'नि सरकारखौ नैबे इलेक्सननि सिगांनो होजोबथारगोन होननानै होनदोंबोमोन नालाय बिथांमोना जोङो MCC नांनायनि सिगाङावनो जेसेबांखिनि BTR नि साख्रिफोर दङ जों बिनि थिसनथाइखौ जोङो होजोबगोन होननानै बुंखादोंमोन नालाय दा बिनिखायनो आंबो आसा लादोंमोन आरो नाथायबा गैया जायासै आरो दा बिनिखायनो नोंथांमोना दायो साननो गोनां बाथ्रा जानानै फैसिगोन नैबे BTC नि इलेक्सनावबा देरहानानै सोर सरकार दायो बेयो मोनसे गिदिर फेक्टर जानानै फैसिगोन जुदि सरकारा बेनो फैफिनोबाथ' जोंहा बे रिक्रुटमेन्ट प्रसेसा जेबो केन्सेल जाला नाथायबा जुदि गोदान सरकार बेलेग सरकारजों फैयोबा बेवहाय जोंनि नैबे रिक्रुटमेन्ट प्रसेसा बेहाय गिनो गोनां जानानै फैदों आरो केन्सेलबो जानो हागौ माबा मोनसे जाखागोन आरो 2019 आथ' सिदा केन्सेल जाखादों बे फरेस्ट रिक्रुटमेन्टआ 2019 आव बै समाव BPF नि सरकार दङमोन बिनिफ्राय UPPL सरकारा 2020 आव फैबाय बिनिफ्राय बे रिक्रुटमेन्ट प्रसेसा डाइरेक्ट केन्सेल जाखाबाय फरेस्ट माबानिया बिथांमोनाबो होनो हायाखै 2019 आव ओरैनो मानसिफोरखौ खस्थ' खालामहोजोब्बाय इलेक्सननि सिगां बिथांमोनाबो रिक्रुटमेन्टखौ प्रसेसखौ फोजोबनानै साख्रिखौ थिसनथाइ होनांगौमोन आरो दा बेबादिनो नैबेयावबो जायोबा जोबोद दुखु गोनां बाथ्रा जाहैगोन आरो नैबे BTR नि जों केन्डिडेटफोरनि खस्थ' खालामनायफ्रा ओरैनो बेखाराव थांगोन आरो
दा बेबादि जानो नाङामोन इलेक्सननि सिगाङावनो रिजाल्टखौ मोनजोबनांगौमोन दा मास मोनसे गुदा गुदि नेदो आरो नोंथांमोना इलेक्सनाव मा फिथाइ मोनो मोना बेखौ जों मिथिसिगोन बिनि उनाव मा जायो मा जाया इलेक्सन जोबनाय लोगो लोगो थिसनथाइखौ होगोन बेबादिबो नङा एसे समाथ' लाखागोनखा आरो फैगोन बोसोरहालागै जायखिजाया नोंथांमोना साख्रिनि थिसनथाइफोरखौ मोनहैबा जोबोद मोजां जाहैगोन आरो दा एसे नेदो मा जायो मा जाया बेखौ उनावसो मिथिसिगोन दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ गासिबो शेयार खालामबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों।